खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी एनआईए केस नांना 9 बोसोर जोबथेसालियाव थानानै आंगो न' फारसे गिदिंबोफिनबाय बि उसाबादाव एबा उपेन बसुमतारी बिथाङा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि ओनसोलनि 3 नं सनापुर गामिनि बारग' एनडिएफबि बि उसाबादाव एबा उपेन बसुमतारी बिथाङा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाय एनडिएफबिनि आफादाव हाबदोंमोन आरो 2016 मायथाइयाव हमजानानै गोबाव बोसोर जोबथेसालियाव थानांदोंमोन। बिथां बि उसाबादाव एबा उपेन बसुमतारीया गोलाव बोसोर जोबथेसालियाव थानांनानै बिटिआर सरकार, आसाम सरकार, भारत सरकार, एबसु आरो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै गावनि न' फारसे गिदिंबोफिनबाय। बेनिखायनो सनितपुर जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशना बिथां बि उसाबादाव एबा उपेन बसुमतारीखौ बरायदों। बिथां बि उसाबादाव एबा उपेन बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला गावनि आंगो बिमानि रुंसारि जानायाव गोबां फैनो नाजादोंमोनब्लाबो फैनो हायाखिसै। दानिया फैदो बिथां बि उसाबादाव एबा उपेन बसुमतारीया खौरांनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो जों आबुङै मिथिना लानि। गोबां बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोनजानायनिफ्राय जों उदां जानानै दायो नोंथाङा बे न' फारसे फैफिननायनि गेजेरजों नोंथाङा गावनि गोसोआव माबायदि मोनदों आरो दा खुलुमबाय रायजोफोर। दाथ' मा बुंनो रायजोफोर, दायो आं दिनै जेलाव 9 बोसोर जाबाय आरो बिमायाबो थैनानै थांबाय। दिनै फैनो नाजादोंमोन आङो आइनि थैनाय माबायावबो, नाथाय फैनो हायाखै। दा उफाय गैया, मा खालामनो। दाथ' सोरबा प्रमद बर' सारानो होन, सोरबा हाग्रामा सारानो होन, सोरबा बिजेपि हिमन्त बिश्व शर्मा सारखौनो होन, आं रावनिबो खेंख्रा नङा। आं दा बर्थमान जेबो बुंनो हाया। दा आं जाखिनि बुंनांगौ बेखौनो दिनै नोंथांमोना आंखौ बख'बाय। आंहा एसे न'खरखौबो नायनो थाखाय सम सुबिदा मोनबाय। दिनै बिफायाबो बोरायबाय, खामानि मावनो हाला, फिसाला सासे दं, एसे फोरोंनांगौ दंबावो। दा बेफोरखौ लानानै आं मा खालामलांनो हायो बेखौसो आं बुंनाय जाबाय। जे नोंथाङा दायो गोबां सम बेबायदि जोबथेसालियाव थाबाय, दायो जानांगौ नोंथांनि न'खरा गोबांथार बेबायदि अभाबाव गोलैदों आरो गोबां जिंगा सिनानै थानो गोनां जादों। दायो बे समाव नोंथाङा नोंथांनि माखासे बेबायदि सोलिलांनो थाखाय नोंथाङा सरकारनिसिम आं खावलायनो, दा आंहा जेबो उफाय गैयि बायदि जानानै दङ। दा आं गावनो माबायदि मा नाजालांनो हायो बेखौ सेस्था खालामलांसै आङो। दा बेनि अनगायै जेबो राहा गैया। नोंथाङा माबे समावहाय आफादाव जयेन जादोंमोन? आं 2008आव जादोंमोन। जे नोंथाङा दायो जे दिनै न' फारसे गिदिंबोबाय, दायो नोंथाङा बे न' फारसे गिदिंबोनाया नोंथांनि अरायथानि थाखाय जानोसै? अरायथानि थाखाय फैबाय आं, न'खरखौ नायनो थाखाय। दा फिसाला सासे दं, आफा दङ। दा बिसोर सानैल'सैसो बुंनो थाङोबा। बिसोरखौ माबा मोनसे खालामलांनांगोन आङो। दा बिनि थाखायनो दिनै गबोबाय, मोजाङानो जाबाय। बिफाखौबो दिनै बोराय अबस्थायाव एसे नायनो थाखाय सम होनाय जाबाय आंनो। दा बेनिखायनो बेनिफ्राय आं जेबो बुरजा बुंनो सानाखै। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। नोंथांनि गामिया मा आरो आंना 3 नं सनापुर गार' बस्ति, गामिनि नामा सनितपुर जिल्ला। नोंथाङा जे जोबथेसालिनिफ्राय गबोबाय, दा बेनि थाखाय सोरखौबा साबायखर बावो? सोरखौबा साबायखर बावनो आं दा सोर बख'दों सोर बख'वाखै आं जेबो गुदि खिथा मिथिया। सोर मा मावदों मावाखै बेखौ मिथिया। दा बिनिखायनो दा आं बुंनाय बायदिब्लाथ' हिमन्त बिश्व शर्मा सारानो जोंखौ बेसिम लाबोनाय जादों। बे हिसाबैसो आं बुङो आरो हिमन्त बिश्व शर्मा सारखौसो।